खुलुमबाय बे समाव दं आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे टंला ओनसोलनि सोलोंथाइ फोथाराव आरो बे टंला ओनसोलनि जि सोलोंथाइ फोथार बे सोलोंथाइ फोथारावनो जिथु सानथामनि आबुं हाबाफारि लानानै जिथु जानो थांगासिनो दङ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 52थि बोसोरारि जि जुथुमा आरो बे जुथुमाखौ लानानै दिनैनि सानाव बानजाय आफादा मोनफ्रोमबो बिथिङाव जि साखाफारा जानायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो खावलायदों जिथु टंला नैबे सोलोंथाइ फोथार बे सोलोंथाइ फोथारावनो सानथामनि आबुं हाबाफारि लानानै जि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरारि जि जुथुमा बे जुथुमाया बेयाव जागोन आरो बेखौ साबना हामना मेहेरगोनांसिन खालामनो थाखाय दिनैनि सानाव जि हारिमु हान्जानिफ्राय लानानै जि मावसोम हान्जा बिथांमोना दिनैनि सानाव साखाफारा जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन दिनैनि सानाव जिथु बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखायनो दिनैनि नैबे सोलोंथायारि जि फोथार बे फोथाराव जि मोनफ्रोमबो बिथिङाव जि साखाफारा जादों आं बे समाव मिथिनो नाजानाय थोंजोङै जिथु आंजों लोगोसे बे समाव दङ नैबे बानजाय आफाद आरो बे बानजाय आफादनि आफादगिरिनिफ्रायनो आङो मोनफ्रोमबो हाबाफारिनि सोमोन्दै मिथिनो नाजानाय जिथु आखायाव आरो बारा सान गैलिया जिथु साखाथियाव मोनफैथारबाय जे 52थि बोसोरारि जुथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजाय आफाद हिसाबै दिनैनि सानाव बेसेबां साखाफारा औ नंगौ जोंहा जिहेतु 5 आरो 6, 7 सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद 52थि थान्दै जखनथाइ लोगोसे 22थि माने थान्दै जखनथाइ उदालगुरि जिल्ला बे मोननैजों जयैनो जोंनि टंलानि सोलोंथाइ फोथाराव खुंनो थाखाय माने जागायजेननो थाखाय बारा सम गैलिया दा बेखायनो जों आरसि हिसाबै जों साखाफारा जानानै दङ जोंनियाव फैनाय साफ्रोमबो थान्दै आरो नोजोरबोआरि बिथांमोनखौ जोङो बरायनो थाखाय जोङो अरायबो साग्रिद जानानै दङ बिथांमोनखौ जाहाथे जेबो माने उसुबिदा जायालासिनो जों बरायनो हायो बिनि थाखाय जोंनि आरसिया माने साखाफारा जानानै दङ जों एराउन्ड जोंनि बे टंला कलेजनि हा होननानै बुङोबा जोंहा 101 बिगा दङ 101 बिगानिनो 80 बिगायाव जोङो बे माने थान्दै जखनथाइखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो गाहाय आलासि हिसाबै जोङो माने आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि चरण बर' उर्खाव गोराब ब्रह्म जोंनि आसामनि माने स्पिकार बिश्वजित दैमारि बेजों लोगोसे दिल्लीनि इउनियन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथांखौबो जोंहा हांख्रायनाय जादों जिहेतु जोंनि थान्दै जखनथाइया जानो थाखाय बारा सम गैलिया जों बेखौनो खावलायगोन रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे जोंनि टंलायाव जानो गोनां बे सोलोंथाइ नोगोराव गासैबो रायजो राजा नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनांगौ लोगोसे जाबायदि माने मदद जों लुगैदों बेखौ जाहाथे जोंखौ माने मददथि होयो बेखौनो जों खावलायदों जिहेतु टंलायाव जानाय माने जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङावनो जिहेतु टंला बे सोलोंथाइ नोगोरा बेखायनो टंलानि मान सन्मान बासायनो थाखाय जोङो जिहेतु जोंनि गेजेराव मोननै साब डिभिजन दङ बिसेसকৈ उदालगुरि साब डिभिजन आरो भेरगाव साब डिभिजन बे साब डिभिजन मोननैनि जिहेतु टंलाया भेरगाव साब डिभिजन सिङाव गोग्लैयो जों ओंखायनो मोननैबो साब डिभिजननि रायजो राजा लोगोसे सारा माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय एबा जोंनि रायजो राजा जों गासैखौबो खावलायदों जाहाथे नोंथांमोना जोंखौ मदद खालामो हायनांगौ जिथु नैबे टंला नोगोरनि साखाथियाव थानाय जि सोलोंथाइ फोथार आरो बे सोलोंथाइ फोथारावनो जिथु सानथामनि हाबाफारिजों बेयाव खुंफुंजागोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जि बोसोरारि थान्दै जुथुमा आरो बे हाबाफारियावनो जिथु गोबां जिथु ओनसोल बा थावनिफोरनिफ्राय रायजो राजाफोरा बाहागो लाफैगोनखौ दिनैनि सानाव बानजाय आफादा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बेजों लोगोसे गोबां जिथु दैदेनगिरि बिथांमोनाबो बेयाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगोनखौ दिनैनि सानाव मिथिहोनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन दिनैनि सानाव जिथु मोनफ्रोमबो बिथिङाव लानानै जे हारिमुनिफ्राय लानानै जि मावसोम हान्जा बे बिथांमोनाबो दिनैनि सानाव नैबे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय साखाफारा जानाया दिनै नैबे टंलानि जि सोलोंथाइ फोथार बे सोलोंथाइ फोथाराव गोमखांगासिनो दङ होननानै बे समाव आङो बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारि